दे हेले नोंखि दे सोरजिगिरि आफा इसोर बाथौ सोमावसारनाय दिन बे गोथार साननि गोथारनि सिमावनो हनै बे न'खरफोरनि सुबुंफोरा नोंहा सोरफोरनि धोरोमजोंखौ साखि दोननानै सामान बावहरदों बे गुरु सामान बावनायखौ नों बिफाया गोजोनै अनसारनानै लादो आरो दिनैनि खोथाफोरखौ जा थांखि लानानै खुंनाय जादों बेफोर थांखिफोरखौबो नों बिफाया गोजोनै जाफुंसार जाहोदो आरो बे गुरु गसाइ आसरनि गेजेरजोंनो बिसोरनो गोथार बोरमासा सास्रि हरदो नों होनाय गोथार बोरमासाजोंनो बिसोर जाहोदो आरो बिसोरखौ जाफुंनानै रुपाफोर जेंना जेंसि उनावबो बेमार आजारनि फाखनाव गोलैजासे सोरांनि लामाजों दैदेनलांदो बेखौनो आसाथिनानै न'खरफोरनि सुबुंफोरा गिबि गिबियावनो नों बिफाखौ गुरु गसाइ महरै मान बावहरदों आरो बिसोर आखाइजों बावहरनाय गोथार बेफोरखौ नोंफ्राय गोजोनै अनसारनानै लादो आरो दिनैनि गोथारफोरखौ गावनि जेंना जेंसिखौ लोगोसे गोजोनै दैदेनलांदो दे apa nih deh ada apa nih apa boleh baca itu puluh aha सोरजिगिरि आफा इसोर बाथौ सुमावसाय खुलुमहरदों नों बिफाखौ दहाय सोरजिगिरि बोराइ बाथौ सुमावसाय नों बिफा जादों खांनायगिरि फोलेरगिरि बिजिरगिरि बिथाइगिरि बिथांगिरि नुलानगिरि हानगिरि गाबनाय मिन्नाय दुखु दाहानिबो बिजिरगिरि रिफिगिरि नोंनो रांसारगिरि मेथाइगिरि आसिंगिरि नों सासेयानो साथाम मानसियानो फानथाम नोंनो फारां बोसोर बुंलावरि नुवाथारि बोराइ बाथौ बेखायनो नों बिफाखौनो सैथोजों फरायनानै नै दिनै बे गोथार साननि गोथारफोरनि समाव होनाय बे न'खरफोरनि सुबुंफोरा दौरि दौसि सिबियारि हानजानि हेफाजाबै नों सोरबा आफननानै आं दुखुना आफनना गोसो गोरबोखौ बावनानै नों बिफाखौ सिबिहरदों खुलुमहरदों अनसायदों गाबज्रिदों नों अनसायथ'आ बिसोरनि सिबिनाय खुलुमनाय अनसायनाय गाबज्रिनायखौ गोजोनै अनसायनानै लाग्रोदो दे दहाय आफा इसोर बोराइ बाथौ दहाय सोरजिगिरि बोराइ बाथौ सुमाव गोसाय नों बिफाखौनो सोरजिजों फरायनानै दिन बे गोथार समखौ लानानै बे गोथार समखौ नों बिफोरनि गोथार थावनियाव हनै रबिराम सेर न'खरफोरनि सुबुंफोरा बयबो खुसि ज' जानानै साब्रैसो दौरि दौसि सिबियारिफोरा आंखाया लाबोनानै आइफि आफाफोर जोंनि खर'नि जेंसिखौ बोस्रांना फैनानै दौरि दौसि सिबियारि हानजानि हेफाजाबै जोङो सावस्रि मुंनि गोथारफोरखौ खुंदों मानि थाखाय बे गोथारफोरखौ खुंनाय जादों होनोब्ला हनै बे न'खरफोरा नों सावस्रि बाथौ बिन्दु नेरसोन महरै गायनानै दोननाय सिजौ दंफांखौ गोथारै बेंथेनानै दोननाय गोजाम बाथौ धोरोमखौ सिफायनानै दौरि दौसि सिबियारि हानजानि हेफाजाबै गोदान 28 जरा खुन्थिया गायनानै जरा बाखाम हेबना सिरिस खाथि गंथाम हेबनानै फेरेंगा लानजाय दानना बाथौ बिखा हेबनानै नों बेफोरनि नेरसोनखौ गोथारै बेंथेना दोननायनि थाखाय न'खरफोरनि सुबुंफोरनिबो गोजोननि थाखाय न'खरफोरनि सुबुंफोरनि जेंना जेंसि ग्रह गति दुखु खैफोद बिस बेबायदि बेमार आजार रागा दुगा खैखा मोसा गाज्रि सावस्रिफोराबो जोबस्रांलांनायनि थाखाय न'खरफोरनि सुबुंफोरनि गोथार थांखिफोरा गोथार नाजानायफोरा गोजोनै जाफुंसार जालांनो हानायनि थाखाय बे न'खरफोरनि जिब जिबिनि गोजोननि थाखाय बोथोरनि आबादफोराबो गोजोनै जाफुंसार जालांनो हानायनि थाखाय बे न'खरफोरनि गथ' गथायफ्रा सोलोंथाइ फारसे गोसो जमा सोलोंथाइ फारसे दंमोन गुनि गियानि जानानै आनजादावबो मोजां फिथाइ लाना खुसि जालांनो हानायनि थाखाय आं मुलुग गोजोननि थाखाय बे गोथारफोरखौ खुंनाय जादों दा बेहायनो दौरि दौसि सिबियारि हानजानि हेफाजाबै नोंनि बाथौ बिन्दोआव नेरसोन महरै गायनानै दोननाय गुदियावनो नों बिफानि मुङै गोथार लाइजौलाइ बनानै सोंनानै फुजिनानै गय जरा फाथै जरा मान बावहरनानै नोंनि गोसो जों बिबार बिलाइ फिथाइ बाथौ मुवा बावहरनानै जोङो साखोना गोसोफोरखौ बावहरनानै नों थांनोसो गिबि समाव बोराइ बाथौ नोंनि बर' सिबिनायफोरनि अनसायनाय गाबज्रिनाय मावनाय थिनाय होनायाव दौरि दौसि सिबियारिफोरा न'खरफोरनि सुबुंफोरा माबाफोर मिथिसार गेना गोरोन्थि लांना बोसोन मोनै न'खरफोरनि सुबुंफोरा हान्थुफोर आखाइजों बिसोरनि बावहरनानै नों बिफाखौ मान बावनानै मिना बिहरदों बेफोरबायदि मिथियाव माबाफोर गेना गोरोन्थि जालांदोंब्ला दौरि दौसि सिबियारिफोरजों लोगोसे न'खरफोरनि सुबुंफोरखौ नों सावथाल निमाहा होनानै दिनैनि बे गोथारफोरखौ गोजोनै अनसायना लाना फैनायनि गोसो थांखिफोरखौ गोजोनै जाफुंसार होदों आरो बे गोथारफोरजों लोगोसे न'खरफोरनि सुबुंफोरनि जेंना जेंसि महरगति दुखु खैफोदनि जिल्लानि बेमार आजार आगाद मोसा गाज्रि सानस्रिफोरखौ बोस्रांना होनानै न'खरफोरनि सुबुंफोरनि सुबुंफोरखौ सिगांनि लामायाव दैदेनलांनो आरो गिबि गिबियावनो बिसोरनि आखाइजों बावहरनाय गोथार बिफांजों बिसोर गिबियावनायनिफ्राय गोजोनै अनसायना लानानै दिनैनि गोदानखौ जाफुंनाय जेंना जेंसिफोर गासै गोजोनै जाथों दे
Ê, Israel ita company dong na bale? Wah ita kejalai? Agency. Agency ya, अच्छा अच्छा अच्छा. Mujang matra. Mengenang dari teman-teman ini mereka sini kita semua sedang boy apa sebenarnya batukku sumber naik mencina awal ini saya karena nang sama di bulan sama di mono bicara kan begini bulan mau lang mereka bawa di sekitar berku apa sebenarnya batu ini semua tanah besi di besi bangai bawa deh saya baik oh bong Marta Sejong Magosai Kulung apa Nuat Hari Wong Lauri Marta Kulung apa Anang Gosai Binan Gosai Sesi Kulung apa Parsi mau bisa kan kurang. Lain juga. Lah. Deh, masakan sih.
जागायबाय ओम सोरजिगिरि आफा इसोर बोराइ बाथौ खुलुमो नों बिफाखौ दहाय हे आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ सिजौमा गोसा नों बिफायानो जादों रांसारगिरि थागिरि हासिंगिरि नों सासेयानो साथाम मानसियानो सानथाम नोङो आफा नान गसाइ अबंलावरि नुवाथारि बोराइ बाथौ बेखायनो नों बिफाखौनो सैथोजों फोथायनानै दिनैनि बे गोथार साननि गोथार फोरबोनि समाव खुलुम गाबज्रि हरदों नों बिफाखौ अननायजों नाजावदो आफा जोंनि सिबिनाय खुलुमनाय अनसायनाय गाबज्रिनायखौ लोगोसेनो जोंनि आखाइजों बावहरनाय गोथार बिबारखौ दहाय आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ खुलुमो नोंखौ दहाय हे आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ सिजौमा गोसा नै आफा बुहुमाव सोरजिग्रा नों बयखौबो सोरजिगिरि फालिगिरि जुलिगिरि फोजोबगिरि मोसाग्रा मिनिहोग्रा सोगाबोग्रा नोङो आफा अबंलावरि नोंनि अननाय आरो फालिनायाव थांनानै थायो जौगायो गेट गायो गुनि गियानि जानो हायो मुलुगनि गासै सुबुंजिबि बेखायनो खुलुमो नोंखौ दहाय आफा बोराइ बाथौ हे आफा बोराइ गोमोरो नोंनिनो मैयानि फाखनाव बेखायनो सुबुं मैयाजों राहा गैया रायबो नोंनि आफा गुदियाव दहाय आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ खुलुमो नोंखौ दहाय नै आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ नों बिफाखौनो सैथोजों फोथायबोनानै जों बाथौआरिफ्रा नों बिफाखौ सिजौ महराव सिबिबोदों खुलुमबोदों अनसायबोदों गाबज्रिबोदों बेखायनो नों बिफाखौनो सैथोजों फोथायनानै दिनैनि बे गोथार सानखौ लानानै बे गोथार सम्बुब्लियाव नों बिफानि गोथार थावनियाव बे नखर फोलेरनि सुबुंफोरा साब्रैसो दौरि दौसि सिबियारिफोर हांख्रायना लाबोनानै आफा इसोर बोराइ बाथौनि मुङै गोथार फोरबो खुंदों मानि थाखाय दिनैनि बे गोथार फोरबोखौ खुंनाय जादों होनोब्ला अनाय बे नखर फोलेरनि सुबुंफोरा आफा इसोर बोराइ बाथौनिनो बाथौ बिन्दोआव नेरसोन महरै गायनानै दोननाय सिजौ दंफांखौ गोथारै बेंथेना दोननाय गोजाम बाथौ देराखौ सिफायनानै गोदानै दौरि दौसि सिबियारिफोरनि हेफाजाबै दाइन जरा खुन्थिया गायनानै जराबा खामि हेबनानै सिरिस खाथि गंथाम हेबनानै फेरेंगा लानजाय दाननानै बाथौ बिखा हेबनानै नों बिफानि नेरसोनखौ गोथारै
बेनिखायनो दोननायनि थाखाय लोगोसेनो नखरफोरनि सुबुंफोरनिबो गोजोननि थाखाय नखरफोरनि सुबुंफोरनि जेंना जेंसि ग्रहगति दुखु आफोद खैफोदफोरा बिस बियादै बेमार आजारफोरा रागा दुगा खैखान मोनसा गाज्रि मानसिफ्रा जोबस्रांलांनायनि थाखाय लोगोसेनो जाथावनाङै दुखु आफोद खैफोदनिफ्राय गाज्रि सुबुंनिफ्राय मोदाय मोदायजों भुट प्रेतनिफ्राय बारहुंखा दैहुंखा बारहुंखानिफ्राय रैखा राहा मोननो हानायनि थाखाय नखरफोरनि गोथार थांखि लानायफ्रा गोथार नाजानायफ्रा गोजोनै जाफुंसार जानायनि थाखाय बे नखर फोलेरनि गथ' गथायफ्रा सोलोंथाइ फारसे गोसो जनानै सोलोंथाइ फारसे दावगालांनानै गुनि गियानि जानानै आनजादावबो मोजां फिथाइ लानानै उथ्रिसार जालांनो हानायनि थाखाय जिब जिबिनि गोजोननि थाखाय बे नखर फोलेरनि बोथोरनि आबादफोराबो गोजोनै जाफुंसार जालांनायनि थाखाय मुलुग गोजोननि थाखाय बे गोथार फोरबोखौ खुंनाय जादों बेवहायनो दौरि दौसि सिबियारिफोरनि हेफाजाबै नोंनिनो बाथौ बिन्दोआव नेरसोन महरै गायनानै दोननाय सिजौ गुदियावनो नों बिफानि मुङै गोथार लाइजौलाइ बना होनानै सोरां आलारि फोजोंनानै गय जरा फाथै जरा मान बावहरनानै नोंनिनो सोरजिनाय बिबार बिलाइ फिथाइ सामथाइ बावथाय मुवा बावहरनानै धुप धुना सावफुंनानै गोसो गोरबोखौ बावहरनानै नों बिफाखौ सिबिहरदों खुलुमहरदों अनसायहरदों गाबज्रिहरदों दिनैनि बे गोथार साननि गोथार फोरबोनि समाव हे सोरजिगिरि आफा इसोर बोराइ बाथौ नों बिफाखौ सिबिनायाव खुलुमनायाव अनसायनायाव गाबज्रिनायाव बावनायाव थिनायाव होनायाव गोजाम बाथौ देराखौ सिफायनानै गोदानै लुफिननायाव निस्सहायाव माबाफोर गेना गोरोन्थि जालांदोंब्ला आफा इसोर बोराइ बाथौआ जोंखौ निमाहा होनानै दिनैनि बे गोथार फोरबोखौ गोजोनै अनसायना लानानै फोरबोनि गुबै थांखिफोरखौ गोजोनै जाफुंसार होदो दहाय आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ नों बिफाया बे नखर फोलेरनिनो बाथौ बिन्दोनि सिजौ गुदियावनो गुरु महरै जिरायनानै थादो आरो बे नखर फोलेरनि सुबुंफोरजों सिबिजादों खुलुमजादों अनसायजादों गाबज्रिजादों बे नखर फोलेरनि सुबुंफोरनि अगियानखौ बोखारनानै हाजासे गोथार बोरबानसा सारस्रि हरदो सुबुं जाना सुबुं बायदि सिबिलांनो हानायनि जिब जिबिखौ अननो रोंनायनि आरो नों बिफाखौनो फुजिनो रोंनायनि हाजासे गोथार गियानमोन सारस्रि हरदो दहाय आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ नों जाबाय सुबुं माहारिया दायनिगिरि नों बिफानो जादों निमाहानिगिरि बेखायनो बे नखर फोलेरनि सुबुंफोरा नों बिफानि मितसहायैयाव माबाफोर गेना गोरोन्थि मावदोंब्ला बे जोनोमावल' नङा आगु जोनोमावबो माबाफोर गेना गोरोन्थि मावदोंब्ला जिब जिबिनि समाजनि सुबुंनि माबाफोर गेना गोरोन्थि मावदोंब्ला नों आफा इसोर बोराइ बाथौआ दिनैनि बे
गोथार फोरबोनि गेजेरजोंनो निमाहा होनांगोन हे राहानिगिरि आफा इसोर बोराइ बाथौ नों बिफाया अनाब्लालाय बे नखर फोलेरनि सुबुंफोरखौ सोरथो अनबावनो बेखायनो बे नखर फोलेरनि सुबुंफोरनि अगियानखौ खारनानै नों बिफाया हाजासे गोथार बोरबांसा सारस्रि हरनांगोन लोगोसेनो नखर फोलेरनि सुबुंफोरनि देहा सोलेराव जिउ सोलेराव माबाफोर जेंना जेंसि ग्रह गति नांनानै दङब्ला जेरैहाय शनि ग्रह रबि ग्रह मंगल ग्रह राहु केतु ग्रहनि खैसाराव गोग्लैनानै दङब्ला आरो गुबुन ग्रह ग्रहसाफोरा गाज्रि नोजोर होदोंब्ला नों बिफाया दिनैनि बे गोथार फोरबोनि गेजेरजोंनो बोस्रांनानै होनांगोन नखर फोलेरनि सुबुंफोरा माबाफोर जाथावनाङै दुखु आफोद खैफोदाव बिस बियादै बेमार आजारनि फाखनाव जाब्रबथायाव गाज्रि सुबुंनि गाज्रि मेगन नोजोराव मोदाय मोदायजोनि गाज्रि नोजोराव बारहुंखा दै हुंखा अर हुंखानि खैसाराव गोग्लैनांगौ दङब्ला नों बिफाया दिनैनि बे गोथार फोरबोनि गेजेरजोंनो बोस्रांनानै होनांगोन लोगोसेनो नखर फोलेरनि सुबुंफोरजों नों बिफाया गुरु महरै थाफानानै गोथार थांखिफोराव गोथार नाजानायफोराव हेफाजाब होफानानै गोजोनै जाफुंसार होनांगोन नखर फोलेरनि गथ' गथायखौ सोलोंथाइ फारसे गोसो फज'नानै सोलोंथाइ फारसे दावगालां होनानै गुनि गियानि खालामनांगोन आरो बे नखर फोलेरनि जिब जिबिखौबो नों बिफायानो गोजोनै थांनानै थानो होनांगोन बोथोरनि आबादफोरखौबो नों बिफायानो गोजोनै जाफुंसार होनांगोन मुलुगखौबो नों बिफायानो गोजोनै लाखिनांगोन बेनि थाखायनो नखर फोलेरनि सुबुंफोरा साब्रैसो दौरि दौसि सिबियारिफोर हांख्रायना लाबोनानै नों बिफानि मुं मैयाखौ मुंख'नानै दान्दिसे धोरोम बिजाब फरायनाय खोनासंनाय हाबाफारि लानाय जादों धोरोम बिजाब फरायनाय खोनासंनाय हाबाफारिखौबो नों बिफायानो गोजोनै अनसायना लानानै जाफुंसार होनांगोन धोरोम बिजाब फरायनाय खोनासंनाय हाबाफारियाव माबाफोर गेना गोरोन्थि जालाङोब्ला नों बिफाया जोंखौ निमाहा होनांगोन धोरोम बिजाब फरायनाय खोनासंनाय हाबाफारिजोंनो नों आफा इसोर बोराइ बाथौआ बे नखर फोलेरनि सुबुंफोरनि जेंना जेंसि ग्रह गति दुखु आफोद खैफोदफोरखौ बिस बियादै बेमार आजारखौ रागा दुगा खैखा मोनसा गाज्रि सानस्रिफोरखौ बोस्रांनानै होनांगोन दहाय आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ खुलुमो नोंखौ दहाय दहाय जय आफा इसोर बोराइ बाथौनि जय दिन बे रबि रामसियारि नखरफोरनि खोथाफोरबा गोजोनै जाफुंसार जानायनि जय दिन बे खोथाफोरनि गेजेरजों रबि रामसियारि नखरफोरनि सुबुंफोरनि जेंना जेंसि ग्रह गति दुखुफोरखौ बिजबादि बेमार आजारफोरा जोबस्रांलांथोंनि जय बे नखरफोरनि गथ' गथायफोरा सोलोंथाइ फारसे गोसो जुना सोलोंथाइ फारसे दावगालांनानै गुनि गियानि जानो हाथोंनि जय बे नखरफोरनि गोथार थांखिफोरा गोथार नाजानायफोरा गोजोनै जाफुंसार जाथोंनि जय जिब जिबिनि गोजोननि जय बोथोरनि आबादफोराबो गोजोनै जाफुंसार जानायनि जय मुलुग गोजोननि जय आफा बुंनांगौ
मानगोनां सिबियारि नोंथांमोन दिनैनि बे धोरोम बिजाब फरायनाय हाबाफारियाव बिथां उदेस्वर मुसाहारिया लिरनाय बाथौ गियान सान्थौ बे बिजाबखौ आं फरायनो नागिरदों। आयदाया जाबाय हुदा सोलोंजा। जै जाथों आफा इसोर बोराइ बाथौ गसाइ सिगांग्रो खुलुमनानै गोसोजों नोंखौ दहाय हुदा सोलोंजाबाय दानि गियाननि खाथौ बिजिरना लाबावदो बोसोन गोनां मा बुङो हे दौरिफोर खोनासंबाव खिन्थानि नोंसोरनो आं दिनै गोसो आरोबाव हुदा सोलोंजाबनि गियान बोसोनफोरखौ जायखौनो मिथिजोबा नोंसोरो बेनि राहाखौ सिगाङाव बुंबोदों आं जगिनि गोबां बाथ्रा मावमानि फिथाइ आसा गानो बायसेथ्रा जायफोरा गावमा गियानजों मावो बिसोरनो जगि सयनासि मिथिखा बुंजायो। बे मोनसे गैगो लांफैसो जाबाय दे
सिगाङावनो बुंबोखादों आं जगिनि गोबां बाथ्रा मावनायनि फिथाइ आसा गारनो बायसोथानो जिखिनि खामानि मावा मानो सोरनि हाबा मावा मानो आखा लानानै मावनाङानो ने जायफोरा गाव मा गियानजों मावो सोरबो जों फोथायनानै सोरबा आसा लायालासिनो सिबियो बिसोरनि हाबा मावो बिदियानो जगि सयनासि मिथिखा बुंजायो होननानै बुंदों आरो जाग जायखौ जों मुलाम्फा नागिरो जायनो आरो सोलोनि थाखायनो सानबाय इयो जेनो बिसोरो सादु सयनासि जानोबो हाखाया जाब्लाबो गोसो अन्दरा थार जानाय नङा हाबिलासा थाबाय थागोन लुबैनाय दे आरो गारोब्ला माखासे हाबिला गोसोनि गांनाय बेनो नंगौ सादु गोथारथि बुंजाबाय जायफोरा गोथौ फोथायनानै जेबो आसा लायाबासिनो सिबिलाङो बेफोरो मा होनो नंगुबै असे सिबियारि आरो सैथो सिबियारि आरो बेखायनो बांबुर गोसोनि हाबिला नागारनांगोन होनदों रेजें गोसो जोंनि रेजें गोसोनि हास्थायनाय लुबैनायफोरखौ जोंखौ नागारनो होदो होमबानो जागोन जगिनि समान सिबिसा नोंसोरबो होनदों आरोबाव गासै मैथाइ देरहासार जाना सोलोनि बिखार नेवसिनांगोन मुगैना अब्लानो इसोरि गियाना सोमजिफैगोन मिथिखा बेखौनो जगारु सादु बुंजागोन आरोबाव गासै मैथाइ जोंनि गियाननि जि रिपुफोरखौ बेफोरखौ जोङो दमायनांगोन होनदों दे होमबासो देरहासार जालांनो हागोन सोलोनि बिखार नेवसिनांगोन लुबैनानै अब्लानो इसोरि गियाना सोमजिफैगोन मिथिखा बेखौनो जौगारु सादु होननानै बुंजागोन गावनो गावनिनो सुथुर नासयो फोथैयो गावनो गावखौनो मोजां फेदेरो रैखा होयो मिथिना थेफुब्ला गोसोखौ हमथानो नांगौ सिजौमा गसाइखौ अराय सानखांनांगौ गावनो गावनि सुथुर गावनो गावखौ नासयोबो फोथैयोबो गावनो गावखौनो मोजां फेदेरोबो रैखाबो खालामो मिथिना थेफुब्ला गोसोखौ हमथानो नांगौ सिजौमा गसाइखौ अराय सानखांनांगौ सिमाजों सिजौमाजों फोनांजाब लायो जेला अब्लानो जाफुंसार जालाङो सिबिसा जेला जोंनि जिउजों जोंनि सिजों स्वयं आफा शिबाय बाथौ सिजौमाजों फोनांजाबाय थानांगौ जगाजग थाबाय थानांगोन अब्लानो जोङो मा होनदों इसोर सिबिनाय फिथाइखौ मोननो हागोन उदां जालांनो हागोन जाय जगिया सिमाजों जग गैया बेबायदि सादुआ गोथार जायाखै थि जायानो दा जों बे बिसोरफोरखौ बुंदों आरो जों बुजिनानै दा जोंहा जुदि इसोरजों लोगोसे जोंनि जिउजों सिजौमाजों जोंहा जगाजग जाबाय थाया नाम लाबाय थाया गाबज्रिबाय थाया इसोरनि कर्म मावबाय थाया होमबाना जोंनिया दाबायदि जोंनि माबाया गोथार जायाखै आसखान्दा रागा दुगा अहं आखुरिखौ नागारनांगोन गोजांनाय गोलोमनाय सहायनो नांगोन अरायबो समाव दिदोम समान सोलियो बेबायदि जगि गुबै जगारु बुंजायो रागा अहं आखुरिखौ जों नागारनांगोन गोजांनाय गोलोमनाय दुखु दाहा गासैखौबो जोङो सहायनो हानांगोन होनदों अरायबो समाव दिदोम समान सोलिलांनो हानांगोन दुखुबाबो सुखुबाबो दिदोमै सोलिलांनो हानांगोन बेबायदि जगियानो जायफोरा जग साधुनि गेजेरजों देरहासार जालांबाय बिसोरनो जगि बेफोरबायदि सुबुंखौनो जगारि बुंजायो आरो नेकार सन्देहफोरसो मोजां होनदों जगारिफोरनि गुनाखौ बेसेबां सोरां अन्थाइ हा सोर सना जेरैबो समान सानो दे गासैखौबो समान सानो जगारुआ अराय गोजोन नुयो नेहान फाबि सान्दा रावखौबो बासिया मुगैनाय मुजुनाय गाव मालाय रावखौबो नुवा बेयालाय मा जोंनि गैया एफालाय गैया बिदिनो मुगैया आरो गैयैखौबो मुगैया मुलुगनि बयखौबो गावबायदि समान सानगोन आंहा जेरै जिउ दङ इसोरनि आं जेरै फिसा गुबुनाबो बेफोरबायदि होननानै सानो बिसोरसो गोग्गो सादु जगारो जेखौ बुङो बेफोरबायदियासो गोग्गो सादु साननो हागौ नोंसोर दौरिफोर
जों बोरै हानो दबथायनो हाया माथो दुथां बे गोसोखौनो बेनि राखो बुंदोनि आं खोनासं गोसो होना राहाया जोबोद गोरलै लाखिलां थफ्ला जुना साननो हागौ नोंसोर दुरिफोरजों बोरै हानो दबथायनो हाया माथो दुथां बे गोसोखौ होनदों जोंनि गोसोखौनो जों दबथायनो हाया बे सुनि गोसोखौ अरायबायदि दाब्रायबाय थायो दाब्रायबाय थायो बेनि राखौ बुंदों आं खोनासं गोसो होना राया जोबोद गोरलै लाखिलां थफ्ला जुना होनदों मा होनदों ए दौरिफोर मुलुगनि गासै जिबिफोरा मायानि गलांखाराव बेरायाथ्रा होनदों बयबो मायानि गलांखा होनदों बे संसार देहाया दङ नालाय माया दङ नङा होमबा बिदिनो गुनखौ लानानै गोसोनि जोनोमा गोसोनिफ्रायनो उजियो सुबुंनि आखुआनो बे गुनखौ लानानैनो जोंनि जोनोमा जादों जोंखौ मोनथाम गुनाव रानो गोजौसा गेजेरसा आरो उन्दैसा दे बे मोनथाम गुनाव जोंखौ रानो बे गुनखौ लानानैनो जोंनि गियान आखला जादों गियान आखलखौ बे गियान आखला दाजादों सोरबा गोजौसा सोरबा गेजेरसा सोरबा उन्दैसा बेखौ दाजानानैनो जों दा जोंनि गियान आखलनि लाना गुनखौ लानानै हाबा हुखाखौ मावबाय थादों संसारखौ जोङो जाबाय थादों इसोर सिबिनाय बेलायावबो बेनो गुनखौ लानानै सोरबा सिबियो सोरबा सिबिया नाथाय गासैबो समावनो दाय बुंजाया जाथोनै महर लायो मानसिनि गोसो मोजांखौ साननाय समाव मोजां बुंजागोन गाज्रि सानोबोलानो आखुरि गाज्रि होनगोन नाथाय गासै समावनो दाय बुंजाया जाथोनै महर लायो मानसिनि गोसोआ मोजां साननाय समाव आरो मोजां बुंजागोन आरो गाज्रि सानोब्ला बेखौ आखुरि गाज्रि बुंजागोन होननानै बुंदों बेखायनो गोसोखौ सिमा दोननो राहा नांगौ राहाखौ मावफुंनो थाखायनो जों हुदा मावनांगौ अयभास खालामनांगौ दे सानफ्रोमबो समाव संसारि हाबा बायदि सिरिबां लाफानांगौ धोरोम खुंथि गुदि थारमाने रुटिन मोनसे खालामना ला होनदों जेरै जों फुङावनो सोरांबानो नोंसोर आइजोफोरा फुङावनो सोरांबानो सेख्ला सिबबाय थोरसि सुबाय दुगैबाय बायजोआव थांबाय दुगैबाय साहा पानि फुदुंना लोंबाय गथ' गथायनो ओंखाम ओंख्रि जाहोहरबाय बिदिनो बिनि उनाव इसोरनि आलारि फोजोंबाय बेफोरबायदि मोनसे रुटिन लानानै हाबाखौ मावना दोनदो माने हुदा जालांगोन अयभास जालांगोन दे बेफोरबायदि अयभास जालांगोन बेखौ लानो होदो होमबानो इसोर सिबिनो गोसो जलांगोन बायि जालांगोन लगायथाराबा खुलुमथाराबा बायो मावनाय दांनायजोंल' थांबाय थाबा बानाय जालाङो माने माया नांबाय थांना नोंसोर दायो दंखलाव माबा दैयाव होबायसो मोखां सुइसो फैजोबदो बैजोब्बाय खनसे ना आंनियासो जायाखै फरायनाया सानफ्रोमबो मन्दिर फोसाबना लिरनांगौ आलारि थुथुना सावना बाथौ सिबिनांगौ पद्म आसनाव जना दान्दिसे आरज गाबलां उनाव निर्मालि पता खाफालाव लां मा होनदों सानफ्रोमबो मन्दिर फोसाबनानै लिरनांगौ बाथौसालिखौ आलारि थुथुना सावनानै बाथौखौ लिरनांगौ पद्म आसनाव जना दान्दिसे आरज गाबनांगौ उनाव निर्मालि पथा खाफालाव लानांगोन जोंहा सिजौनि गुदिनि हायानो दै बोना लाबा जायो दा नै बेयो दा बे फोरबोसालिया दा बे सोरगोफुरि ओरैबायदि गोजोनयो हाजार खाथियाव गाखोबाय थाबाबो टेन्टआव लांनो हायो नाथाय खाथियाव सोरबा माइक दानाबा सोरबा बुखिबाय थादोंबा ब्राव बे आन्दु लांना टेन्टआवनो हाया बेनिखायनो बे सोरगोफुरि दा बेयो सोरगोफुरियाव मोननायखाय मानसिया टेन्टआवनो लुबैदों गोजोन मोनदोंना दा ओमफ्राय दा होनदों मा मानसियाबो सुखुआव थायोब्ला इसोरखौ बावगारलाङो
मोजांनि समायाव दा बिदिनो बे सुखुनि बे जायगा ना दा बेखौ मोननायखाय इसोरखौनो बावगारलांबाय दा दै बिदि बाथ्रा ना बारा सुखुखौ मोनोब्ला फेसिलिटिखौ मोनोबा इसोरखौनो बावलाङो जाय मानसिया दुखुथिया बिसोरसो बांसिन इसोरखौ गोसोखाङो सिबिनाय समाव जेबो गोसो दालाबो नोजोरबो दा खालाम जेथिंबो जेखैनोबो गोथारै गसाइखौ सानना मोजाङै बोखोलां सिजौखौ गुदिनिफ्राय बिजौसिम सानलां सिबिनाय समाव जेबो गोसोआव दालाबो होनदों नोजोरबो दा खालाम जेरैथिंबो जेथिंबो सिद्दा बे आलारि बाथिखि मुस्लिम मुस्लिम नायलां बेलेगखौ नांबा माया नांगोन ना गोथारै गसाइखौ सानना मोजाङै बोखोलां होनदों इसोरखौ गोजौआव बोखोलां सिजौखौ गुदिनिफ्राय बिजौसिम सानलां होनदों दे जों बबेबा मन्दिरफोराव बेलेग गुबुन हारिनि मन्दिरखौबो सिगांनिफ्राय खुलुमलांनो गोनांबाबो नुनानै जोंनि सिजौखौ जों गोसोखांनानै खुलुमलाङो बोखोना लांना मेगन सिगाङाव लाबोनानै बोना लाबोनानै माबानांगोन दुखु आंमा गियान गासैखौबो बावगारनानै मैथाइ रिपुखौ हमथानांगोन गोथों जनानै होनदों धोरोमसालियाव सम सम ब्रत फालिना बावथाय होलां थादुसाय लाना अनसाय बोसोन फालिलां दे दुखु आंमा गियान गासैखौबो बावगारनानै मैथाइ रिपुखौ जोङो जोंनि रागा दुगा खैखा मोनसाफोरखौ अंफोरखौ जों हमथानांगोन गोथोङै इसोरखौ सुंग्रि हरनांगोन सम सम ब्रत लानानै लगनै थानानै आलारि बाथिखौ जों खुलुमलां होनदों सादुसाय लाना अनसाय बोसोन फालिलां होनदों सादुसाय लानानैबो इसोरनि दुखु बोसोन खोनासं जोंनि इसोरनि फारसे अननाय फोथायनाय बेफोरो बारायलांगोन आरो मावनाय दांनाय समावबो बाथौ मुं लालां जानाय लोंनाय सिगांग्रो बाथौनो बावलां रावखौबो हिंसायनाय नोजोर लानाङा बैखौबो गावबायदि सानलां मुगैनाङा मावनाय दांनाय समाव बाथौ मुंखौ लालां बाथौ दा दैज्लां फैदों दुखु दाहा हाबा मावनांगोन आलि दाननांगोन माइ गायनांगोन ना दा बेयाव गुंगुं गांगाम अखासो गोमगोन सारअन्थाइ गावगोन दा बै समाव इसोरनोबो लाना हानांगोन दुखु खैफोदनिफ्रायबो रैखा मोनगोन मेंगागोन मावनायाव दांनायाव सुस्राफ्लांनाय फारनिफ्रायबो रैखा राहा मोनगोन आरो बेखौनो रावखौबो हिंसायनाय नोजोर लानाङा बैखौबो गावबायदि सानलां मुगैनाङा होनदों रागा दुगा जेब्लाबो बाहायनो नाङा बेफोर गावनि सुथुर गाहाम नंखाय होनदों रागा दुगाया गावनि सुथुर मावनायखौ मावफ्लांनांगोन रागायावनो बुंनायखौ बुंफ्लांनो दाय जागोन बाथ्राखौ जखानिल' बुंलां बांद्राय बुंनाङा बाराद्राय बुंग्राया फट गोमायै मिथियानो बुंनायावनो मा बुंफ्लांलांखो फट गोमायै मोनो गाज्रिखौ जानो लोंनो लासै लासै नागारलां गोथारै थानो जानो लोंनो अराय नाजालां मानोना जानाय लोंनायजों गुना दंखाङो जाहोनाव सुबुं गोसो थैजों बिग्रायखाङो गाज्रिखौ जानो लोंनो लासै लासै जोङो दा जायो नालाय लोङो नालाय लासै लासै सेस्था खालामनांगौ अयभास खालाम गारलांनो गोथारै थानो जानो लोंनो जोङो अराय नाजालांनो होनो मानोना जानाय लोंनायजों गुना सोमजियो जोंनि आखल आखुआ दाजायो जाना सुबुं गोसो थैजों बिग्रायखाङो गरम जाखाङो ना लोंबासो गरम जाखाङो एसे मोजां रायज्लायग्रा मानसिया लोङाबा मा एसे मोजां लिरलाय दा लोंनायखाय ओरैनो नाय माबायदि खालामदों देवलायनो होनोना लोङाबाथ' मोजांथार दा जोंथ' नुगासिनो दङ इमान मोजाङै रायलायो इमान मोजां थायो थाखांनायनि उनावथ' आरो बिदि गैला दुम दाखाल जालाङो दा बेखौनो होनदों खाजायानो मानसिखौ फोथांनोबो हागौ फोथायनोबो हागौ गियानबो जाहोनो हागौ अगियानबो खालामनो हागौ खाजायानो मानसिनि आयुखौ गोलावबो खालामनो हागौ गुसुंबो खालामनो हागौ बेखायनो खाजाखौ जोंखौ बासिनानै जानो होदों बिदिनो बिदिनो सानफ्रोमबो हुदाजाब मावलां
बादुला आखुनि गोसोखौ दालाबो नागारलांगोन अब्लानो बांबुर गोसोआ दिदोम थाना गोसोआ महिब्लानो गोथार गियाना फैयो बांबुर माने मा होनदों रेजें गोसोखौ जोंनि रेजें पातला गोसोखौ होनदों बेखौ जोङो मा खालामनो हागोन होनदों अब्ला बांबुर गोसोआ दिदोम जागोन होनदों गोसोआ महिब्लानो गोथार गियाना लासैनो फैगोन होननानै जोंखौ होनदों गियाना सोमजिब्लानो फोथायथि जायो इसोरनि फारसे फोथायनाय फैयो आरो फोथायथि गियानजों अबंखौ हमदांनो हायो दे फोथायनाय थायोब्लासो नों इसोर दं होननानै मानिगोन आरो फोथायनाय गैयाबा इसोर गैया ओरै जागोन आरो अब्लानो जगि बिरागि सानस्रि जाखांफैगोन मायाखौ मुगैना बांखिथ' जालांनो हागोन थारमाने जगिफोरा जेरै सयनासिफोरा जेरै सानो जोंनि साननाय हनायाबो बिसिनि बायदि जागोन होननानै बुंनो सानोब्ला नोंसोर जों माथो जेबो मिथिया बोरैहाय बावनो थिनो गाज्रिनो रोंबाया रोङिखौ रोंनो नोंसोर गुरु हमनांगोन गुरुनि राहाजोंनो गासैथि लामा मोनगोन दा जों सोरबा सोरबा बुङोना जों बावनो थिननो रोङा खुलुमनो रोङा मा बुंनांगौ मा मानांगौ दा बेफोर बाथ्राखौ मिथिनोबा जों मा नांगोन गुरु नांगोन गिबि गुरुआनो जोंहा न'खरावनो बिमा गुरु बिनि उनाव बिफा गुरु बिनि उनाव फरायसालिनि फोरोंगुरु बिनि उनाव धोरोम गुरु जायखौ जों बेनि उनाव अमं गुरु दे बे गुरुखौ होमबासो मोनहैगोन रोङिखौ रोंनो नोंसोर गुरु हमनांगोन गुरुनि राहाजोंनो गासैथि लामा मोनगोन होननानै बुंदों गसाइखौ मोननो थाखाय शास्त्र जैग जालायनाङा शास्त्र फरायनोबा माबानो रोंलायनाङा आरो तत्व जैग पण्डितबो जानो रोंगौथि खालायनाङा इसोरखौ मोननो दे गसाइनि गुबै मुंखौल' मिथिना मोननांगौ धोरोम सैथोखौल' सिबिनो रोंनांगौ गोसो गोरबोखौ इसोरनो बावनांगौ इसोर दा नों इसोर खुलुमनायाव मोन्थो आवरायनो रोङाबाबो नै आफा बोराइ बाथौ आंलाय मा थानायखौ मा होनो नैबे आलारि बाथिखौ फोजोंनानै बिबार होनानै आंखौ खोनाखौ बुङा गोसो गोरबोखौ बावनानै खुलुमहरदो आं मोन्थोबो रोङा बेखौनो आजावदो दे ना गोथौ फोथायदोबा इसोर दङ होनना बिसास खालामदोबा बेजोंनो इसोरा गोजोनगोन हाजार सना रुफानि मुसुखा दानानै बावथाय मुवा बुरजानानै बुरजा थाखा फैसा होनानै खुलुमबाबो मोननाय नङा माने बिसास गैयाबा फोथायनाय गैयाबा इसोरफोरखौ रागा दुगाजों बावदोब्ला बुंनो सानोबा नोंसोर बावबायल' थायो गोसोआव लाखिनो जों माथो हादवा जायो गोसोआव लानो थाखाय फिन फिन मावलां गोसो जिउ सोलेर मावना उदाल' दालां लालां दालां मा होनदों बुंनो सानोबा नोंसोर बावबायल' थायो गोसोआव लाखिनो जों माथो हादवा जायो गोसोआव लानो थाखाय फिन फिन मावलाङो बिसिनि हाबा मावबाय था दिनै मावदाव गाबोन मावदाव अयफा जालांगोन गोसो जिउ सोलेर बावना उदाल' माबाबाय था आरोबाव सानोबा नोंसोर बिसुया गारा बिसु माने जोंनि आसाफोरा हाबिलाफोरा जोंखौ गारा लोगो बड'साबो बोरथिनो गारथारा बेफोरबायदि मा बबेबा एरै थांनो माबा मोनसे मावबाय बुलाबा बेफोरबायदि बे बाथ्राखौ बुंनो बिसुखौ गारनोबो नाङा मोजिनाबो थानो नाङा गोबांद्राय मुजिब्ला गोसोआ थाद' रोङा होननानै बुंदो मानसिनाव आखा थानांगोन आरो संगदायनिफ्राय एराय हानाया बासिना सोलिनांगोन गाज्रिजों थांफानो नाङा बियो एरै फैनाय मानसिया बेजों लोगो जाबा जोंबो दायाव गोलैफागोन बिदिनो एरायना सोलिनो रोंनांगोन आरो बेखौनो मोननाय नङा नों गाज्रिले होननानै दायरेक्ट होनबा नोंनिया दाय जागोन नों एरायनो रोंनांगोन आरो मानोना संगदायाव गाज्रि गोहोम नाङो जाहोनाव सुबुं गोसोआबो गाज्रि जालाङो गाज्रि सुबुङा जाबाय धोरोम नाख्रा आखल आखु राव फाव अरायबो फाखा होनदों गाज्रि सुबुंफोरा धोरोमखौ फोथाया इसोर दं नामा बेखौ फोथाया आखल आखु रावफोराबो अराय फाखा होनदों गाज्रि आखल आखुआबो फाथ्रा दुगा अहं रागाल' बाहायलाबायो बेबायदि सुबुंजों लोगो जानाङा
बुंदों गोसोआ सम सम बिग्रायनो नाजागोन फिन फिन हुदा जागोन गोसोखांनांगोन गसाइखौ अराय गोरबो मन्दिराव दोनना सुग्लाय होनांगोन गियाननि दैमुदु इलुना गोसोआव अराय सम बिग्रायनो नाजागोन फिन फिन हुदा जागोन अयभास खालामनानै गोसोखांनांगोन गसाइखौ अरायबो गोरबो मन्दिराव दोननानै सुग्लाय होनो नांगोन गियाननि दैमु दै लुनानै बिदिनो गुरुनि बोसोरजों हुदा खालाम मावनाय दांनाय अराय दाबाव गाहाम साधु सिबिसाफोरजों सोमोन्दो लाबाय था धोरोम बोसोरफोरखौ फालिनो बाना दाखान सानफ्रोमबो गियान खुलिजों सोमोन्दो लाना हुदा जा मावबोलानो आखु दाजायो फैना अब्लानो उनाव जग सिद्धि जायो हाना जाहैनो हाना जगिनि गियान मोनगोन गोथार जालांना सानफ्रोमबो गियान खुलिजों सोमोन्दो लानानै सिंनि कर्म जादों सानसुंग जमा हुदा मावब्लासो आखुआ मोजां आखु गियान दाजायो अब्लानो उनाव जग सिद्धि जाहैनो हानानै जगिनि गियान मोनगोन गोथार जालांना सानफ्रोमबो मावब्ला हुदाया फैखायो जेरै फाथोनि दिरुङाबो लान्दोखौ जामहोनो हागोन मोनसेखौनो बोबाय थाबायना फाथोनिबाबो प्लास्टिकनिबाबो लान्दोनि थारखौ जामहोनो हागोन बिदिनो जों अयबा खालामबाय थाबा जोंनि अगियान एबा खाना मोजां गियान जाहोनो हागोन धेमालि नङा आरो नै खोनासं दोरोफोर बुंबावनो मोजां होनदों जानाय लोंनाय खाजानि बाथ्रा फालिनो गोनां बासिना जालां गावखौनो फोथांना लालां मोजांखौ जाना गाज्रिखौ गोजानाव गारलां खाजाखौ मानसिया गोजोनै थांना थानोसो जानांगौ दे आरो खाजाखौ जानानै सुबुङा जिउ गोलावसो जानांगौ नाथाय बेखौ जाना बेमार आजार जानो नाङा बेखौ जाना गाज्रि गुन बाहायनो जालांनो जानो नाङा बेखौ बासि बासि जालांनो रोंनांगौ होननानै जोंखौ बुंदों जाफुनायावनो बासि बासि जालांबालाय दा खाजाखौ बहुत मोजां मोजां खाजा दङ ना मोजां खाजा दङ जों जाय खाजाफोरखौ जों जायानो जोंहा मात्र जोंहा मोननै मोनथामल' बुस्थुखौ जों आसा खालामो ना बेदर बेखौ बिसोर प्राधान्य होयो नाथाय बिनि सोलायबो बहुत मोजां खाजा दङ ना जौ सेरेब बेफोरखौ जों बांसिन प्राधान्य होयो मोजां बहुत खाजा दङ दा नै जौ सेरेबफोरा दसेनो 10 मिनिटावनो नोंनि आखलखौ सोलायनो हानाय ना नांलायनाय बुलायनाय दसेनो मा खालामना होनाय बेफोरबायदिखौ बिदि रुजुदों आरो धोरोम बिजाबाव बेखौ होनदों आरो जोंनि बर'निया नङा सब धोरोम बिजाबानो बेखौ बुङो आरो दे बायनो हायाना जोंनिया खायफोरा न'निनो बेखायनो खाजाखौ माबाया मा होनदों फागोनै थाखोआव रानदों होनदों गुसु आरो गुदुं खाजा होनदों गुदुं खाजाया जाबाय तमगुनि खाजा जायखौ जाब्ला लोंब्ला मावजायो जाबा दाजा बेफोरो फेग्रा मुवा आरो गुदुं गोसा बेफोरखौनो जानो लोंनो नागारलां बिसोरो आरो फेग्रा मुवाजों सुबुङा इरैनो खहा जायो जेरैहाय खर' दं सानस्रि गोहो गोमायो खर'आ दं मेलेमा दङ मोजां बेखौ लोङाबा मोजां साननो हायो लोंखांनायनि उनाव खिन्थु गाज्रि बेसाद जायो गोमालाङो सानस्रिनाय मोजां सानस्रिनो गोमालाङो बे बाथ्राखौ होनदों बादुला जायो बैसोआ रुङो बेरामि जानाङो जानाव अबथिरा जिउ नागारनो गोनां जायो बेफोरनि अनगायैबो दं गोबां हामि खाजा आसारनि बेरेखा खाजाफोर जेबो दाजा जायखौनो जाबोला हारिनि बादुआ जायो
बेबायदि मुवाखौ जाबोला इनाय जायो बे गामि खाजायाव खोलैदों बेनो दौरिबो सादुनि सामोल बोसोनफोरा फंबाय आं सोलोंजाब गियान नोंसोरनो मोजाङै सोलोंना ला बेफोरखौ हुदा मावब्लानो जाफुंगोन लासैनो गावनि नोजोराव गावनि गसंनो हालांनाय जागोन होननानै जोंखौ बुंदों जिउआव नाथाय गोबां दुखु हेंथा फैगोन बयनिबो जिउआव गोबां जेंना जेंसि दुखु हेंथा फैगोन बेफोरखौ जों सहायनानै सोलिलांनो हानांगोन दे सोलिलांनो हानांगोन खोमसि फोथायनाय सानथाय नागारलां गियान बिगियान मोजाङै जोङो साननानै मोजाङै मावलां होननानै जोंखौ बुंदों मानसिया नागिरो अराय गोजोन सुखुखौ नागिरना नाथाय मोनो गोबां दुखुखौ जों मोननो हायो सुखुआ जेराव दुखुआ बेयावनो दंखायो होनदों जेरै रां गरसेल' उदै दुखु सुखु दुखु मोननायजों उदै बिखौ रां गरसे बेयो उदै बिखौ सुखुआ जेराव दङ दुखुआबो बेयावनो दं हाजार खरर थाखा थाबाबो मोनखाथार नों गनाय नङा सिबिसाफोर सुखुआबो रोखोमनि दङ होनदों जेरै जिउआरि सुखु आरो गोसोनि सुखुनो जिउआरि सुखुआसो नंगुबै सुखु बुंबाय होनदों गोसोनि सुखुआ गासैबो नंखाय जुजाय मानोना गोसोनि सुखुखौ नायबोला जाया गोसोखौ फोजोबनो हाग्रा रावनावबो गैखाया हायो जानो मोनसेनि उनाव मोनसे नांबाय हाया ओंखायनो गोसोनि आबेला मोननाबो गोमाफिनो गोसोनि जोंनि जि हास्थायनाय लुबैनाय मोननानैबो बे गोमाफिनो जेरै सिमांनि रां थफ्ला मोगथाङाव मोना माबायाव थिरखेलायाव नाम्बार नांनाय मोनबाय मोगथाङाव दानबागाव गैला नांला सोलेरनि थाखैनो मुलुगनि सुबुंफोरा गासैबो असदामाव जायो हाबा सारा उनाव आखु नायना गसाया साजा होयो बिदिनो उन जोनोम पापिया आन्दायो सोलेरनि थाखायनो मुलुगनि सुबुंफोरा गासै मावनाङिखौ मावजाय देहाखौ मोजां फिसिना लाखिनो माजों गोजोन होनो माजों समायनो होनो माबायदि गोजोन देरायाव जिरायनो मोनो गारि मटर मोनो बेबायदि आरो बेबायदिनो मावनायखौबो मावफ्लांनांगो बेनो जिनिसा जोङो नाङो थामा नाङो उनाव आखु नायना गसाया जोंखौ साजा होयो आरो फैगौ जोनोमाव बेखौनो जोङो खुंफिननांगोन बेनो जोंनि भाग्य जायो खाफालनि लिरनाय जेरावनो उन साजा गावनो गाव बुथुमो होनदों जों सिगांनि जोनोमाव मावबोनाय साजाखौ दा मोनदों मोजां मावदोंबाबो मोजांखौ मोनदों गाज्रि मावदोंबाबो गाज्रिखौ मोनगासिनो दङ आखुनि लेखायै उन फिथाइया मोनखायो जेरैहाय थाइजौ गायना थाइजौ मोनजायो थाइजौनिफ्रायनो खान्थाल मोनजाया बियो मोजां मावनाया मोजां मोनफैगोन नाथाय मोजां गाज्रि मोननैखौबो मावजाबोनायखायनो दा मोजां गाज्रि मोननैखौबो मोनगासिनो दङ नाथाय दौरिफोर गसाया बुंदों होनदों आं जायनो गोथारै सिबियो बेखौनो आं थारै अनसायो जाय गोथारै सिबिगोन इसोरखौ बेखौ इसोरा थारैनो अनसायगोन होनदों सिगांनि जेसेबां माव साजा थायाथों मानो बेखौ एरायहोनानै नायफिनगोन आं होनदों सिगांनि दाय मावबोनायफोरखौबो आङो बोस्रांना होगोन सुस्रांनानै होगोन आरो सिगांनि जिउआव मोजां गाज्रिनि आंनो बे मुलुगनि बिगोमाया होनदों सोरजिग्रा फालिग्रा फोथायग्रायाबो आंनो होनदों नोंखौ आंनो सोरजिदो नोंखौ आंनो फालिनाबो लाखिदो फोथांनानै आरो नोंखौ आंनो फोथैदोबो होनदों ओंखायनो गासैबो आखाया इसोरनियाव दा बेखायनो इसोरा होनो गोनांबा जों मोनगोन रावबो मोदाया होबथानो हानाय नङा होनदों आरो इसोरा लांनो गोनांबा रावबो मोदाया बोबथानाबो लाखिनो हानाय नङा धन सम्पतियाबो बेफोरबायदि दा बिसि गोनांफोरनिया माथो धन सम्पतिफोर रावबो लांदों ने आंखौ जाय फोथायो मायाखौ एराय हागोन फोथाय खेबसेफोरा नोङो जानांगोन होनदों दे बेफोर बोसोनखौ नोंसोर गोसोआव लाखि बाथौनि बोसोन बेफोर गासैबो सैथोथि बेफोरखौ सामोलै हुदा जाबाव मावलां नाजाथाब नाजानो गोसो सोलेर बावलां
बेफोरखौ जों रोंनो थाखायनो मिथिनो थाखायनो इसोरनो गोसो गोरबोखौ बावनानै अभ्यास खालामनानै नाजाथाबलांनांगोन बेनि अनगायैबो गुरुनि साहायखौ जों लानांगोन बाथौनि बोसोनफोरखौ जोङो मोजाङै मानिना सोलिलांनांगोन गोथारथि साधुनि साया मोनब्ला जायो थि होनदो गेदेमा सुबुंनि सायाजोंबो गेदेर जाहै हायो नखारि जुल'आ बिदिनो गेदेमा जाहैनो हादोंमोननो बिदि बुंनानै आं मानो आरो सिरि थाबाय उराजाब आयदायाबो बेनोसै जोब्बाय दानिया खोनासंदो ओरैफोर गियाननि बोसोन फिसाफोरनि मुलि बे जिउनि गोजोन होनो नायदो सिबिसाफोर बाथ्राखौ बिजिरनानै धोरोम खान्थि बोसोन हांखाया थुंगेनानै जेसेनो दांग्रोमो एसेनो मोनगोन सना जेरै दैमुनि दै बे जेब्लाबो थाङा जोबना दैमुनि दैया जोबनानै जेरै थाङा धोरोम खान्थि बोसोनफोराबो नंखाय नङा थुंगेनानै जोबनो थाङा बेनिखायनो फोथायनानै मावना बेबायदि गियाननि खुदिया बाथौ थानावनो होनदों धोरोमसालियावनो बाथौ थानावनो धोरोम लैथोआनो जाबाय ग्रन्थ बिजाब बे धोरोम बिजाबा उदाजाब बुंनाया अराय नाजानाय होनदों सेस्था खालामनाय लैथोनि मानिगा इसोरनि गियानखौ बुंदों गुरुनि बोसोनसो फालिनो नांगोन लोगोसे मावारि जिउआव बाहायनांगोन इसोरनि कर्म मावनाय हुदाखौ लानांगोन ओरैनो सोरनि नाम लाबानो मावनाय दांनाय जानाय लोंनाय गासैबो मोननो नांगोन नाथाय बे हुदाखौ खालामाबा बावगारलाङो दे न'खर गंसे जादोंबा इसोरखौ सिबिथारनांगोन इसोरखौ खुलुमथारनांगोन आलारि बाथि जोंनांगोन ना धुप सालुना मोदोमनांगोन जों मानसि नालाय इसोर खुलुमनो सिबिनो नांगोन मानसियानो गुनि गियानिसिन बयनिख्रुइबो गासै जिबिनि मादाव अब्लासो नांगौ नङाखौ मोजाङै मोननांगोन जेरै नों गुदुं ना गुसु नांब्लासो मिथिगोन बेफोरखौ साननानै सुबुंफोर मानो नाया सैथोखौ एफारो जें लायो मानो थों बुजिया बाथ्राखौ मोजाङै बिजिरना नायनो नांगोन गावखौनो पण्डित सानब्ला आयनाय जागोन मोजां बिजिरना नायनांगोन जादोंना जायाखै नंगौना नङा गावखौनो पण्डित आंनियाल' जायो आंनिया जाथारगोन गोरों गोरों दिन्थिनो नाङा होनदों मिथिना सुबुंफोर मा मारै ओंखारबोदों थांनानै थानाय बाथौखौ सिबिफैदों बुंदों बे नेहाद लिरगिरि बाथौ गलामा जै बाथौ गाज्रि बैबो जुथुमना दहाय नों आफा सिजौमा गसाइ बोरादा बोखांदो जोंखौ दहाय जै जाथों आनान गसाइ इसोर सिजौमा गसाइ जै जाथों आनान गसाइ गेदेमा गाहाय गुरुनि गोथार बोसोन खर' रुजुना खुलुमो सिगांग्रो आफानि नोंखौ फोथायना नोंनो मुलुगनि बिगोमा बोराइ बाथौ आफा नोंनो सोरजिगिरि फालिगिरि गोजौ खाम्फा नोंनो राम नोंनो अबं अबतार जोहोलावा नोंनो हाम नोंनो मोनसिंसिं गुरु मोना नोंनो अख्रां नोंनो सान बार दै बुहुमाहाया नोंनो दैमा नोंनो दैसा मुलुगनि बिलोमाया नोंनो हाराय सा ग्रह ग्रहसाफोरा नोंनो जोमै बार अखा बे अखा हादैफोरा नोंनो बिफां नोंनो लाइफां बेन्दों बेनलाया नोंनो हाग्रा नोंनो बंग्रा गासैबो सोरजिया जेखिनो नायो बेखिनो गासैबो नोंनिनो मैया जेरावनो गायो बैयावनो नोंनिनो साया सोरजिनाय फालिनाय फोथैनाय नोंनिनो गाबनाय मिनिनाय गियान देरगा गासैनो जथां फाख्रा जावलिया इसियान नोंनिनो मैया जेसेबां जेनेबा मोसाहोदों फस्लासो बायदि साया गैया नों बायदि गसाइ रावबो गैया मुलुगाव नैथि गसाइ रावखौबो नुवा मिथिना जों नोंनि आफा हमदों गसाइ नायफिनदो राहानिगिरि राहा होदो दहाय गियान हरदो आफा नों सोरांनि जोंलारि रैखा होदो दहाय आफा नों रैखानिगिरि दहाय आफा इसोर बोराइ बाथौ गसाइ दहाय नों सिजौमा गसाइ गोजौ गाहाय दहाय नों मुलुगनि बिफा गोजौ खाम्फा खुलुमो नोंखौ गोथारै आफा जै आफा इसोर बोराइ बाथौनि जै दिनै बे गोथार साननि खोथाफोरबा गोजोनै जाफुंसार जानायनि जै
दिनै खोथा साननि खोथाफोरनि समाव धोरोम बिजाब फरायनाय हाबाफारियाबो गोजोननि जाफुंसार जानाय जय धोरोम बिजाब फरायनाय खोनासंनायाव जालांनाय गोनां गोनांथिनि मा बिनाय जय धोरोम बिजाब फरायनाय खोनासंनाय हाबाफारिजोंनो बे न'खरफोरनि सुबुंफोरनि जेंना जेंसि ग्रह गति दुखु खैफोद बिस बायदि बेमार आजारफोरा जोबस्रांलांथों जय बे न'खरफोरनि गोथार थांखिफोरा गोथार नाजानायफोरा गोजोनै जाफुंसार जाथों जय आफा बुंलावरि ओइ माबाया